나사는 하바 빨리. 네 이제나 대나리 디자바이. 헤이 헤이. 겐 디자인 खालामग्रा ना सारखांबाय ना सारनायनि उनाव नै खानाय समाव दय अखा हादोंमोन लानो हायाखिसै दा नै टेन रेडि जोङो बेहायनो जागोन दिनै ना सारबाय गासिबो रेडि जगार नै ओरैबो जगारफोरो मा खालामदोंलाय ओइ देखौ हा गय जानो नै नाबो बेखौबो मावनांगौ खामानिया एसे बलेर' गैयाबानो जाया गथा गथानि होखानोसै नामा बयल ओरै जगार लाहार फाहार नै मैथा ओरैजाय ना नै ना बेयावबो दं नाया खोब्बाय दिनै नै बेयाव संगोन ओरै दङ थाइजौ खाजि आद्रा थानाय दिनै पार्टि मानि पार्टिमोनलाय दिनै मा होनो साल खुन्थानि रोदानि पार्टि एकदम रेडि साल खुन्था गायनायनि मा जानो माखौ गोदायदो सावगासिनो दं नै बेयावनो सारदोंमोन नाया ओरै नै जोंनि दिनैनि पिकनिकनि टेन्टआ रेडि जाबाय टेन्ट हाउस ओइलायथोआ बै प्लास्टिक गोसोम दङ आरो दा अखा हाबाथाय नैबेयावनो जोङो एम्बु हमगोन हराव दाहाय अखा हानानै गाबबाथाय नै सेना सानाबो नै दोमैलु ओरै नै सिनारिया हाजो बेनो कार्बि आंलंनि हाजो ओरै नै सामब्राम गुफुर जगार लाबाय सावगासिनो नै ओरै मैगं बारि अर्गानिक बै थाइजौ खाजि जाखोमादों हनै जाखोमादों थाइजौ खाजि mana video cakap mana? Ada phone no? Ogda बानायनो नै जगार जेनेबा अरे यार एखौआथ' नङा फ्रेन्ड इजानो माने इजरावनो जगार ogदानि थाखाय ओइ बे थोगोन साराया बे थोआ बे थोआलै बेदरानो 2.5 केजिखा ओमफ्राय फस्ला दङ थोगोन होनबालाय जगार आज का पिकनिक का जगार ogda बानायगासिनो नै ogda हनै हो खदाल बानायनांगौ खदाला मोनथाम जाबाय हनै आजा बे मा खेथि खालामनो नागिरखै नामा खदाल गैबावथ'वाखै बेयाव संगोन नामा हनै हो खारबि बुरि बादि मारै गय गोजा जालाय जाखोनायलाय 이제 मा बेलाय सोर गय जानो नागिरखो गयानो हनै बेनावबो दं नुवा दानालासिनो लाबोयो आरो ना दे सारायखौ सुखिग्रोब्रा
Saraknya juga gili. Ini kok kalau mau nanya. Hariya mau. Saraknya juga gede. Bila jauh itu. Isi siapa nih bu? Itaku. Nasinar bu. Isi nuwali. Beku si uri khaslah. Oh, itu uri khaslah lagi sih. Oh, daun piece mana? Oh, maksud both side di pergi sudah jadi berapa mana? Gak mbak sih nih. Saraknya bukan ada apa sih sih ini po dah mana? Oh dia. Talir posla. Daujeng. Isnap. Talir posla. Ini item mak. Tarik oma bedor. Dari saha. Kopi po. Nah, hone ho. No. Nasa rono ande. Nasa rununu. बेयावनो इलाय खामांबायलै सिन्था गैला बेयावनोसो नै संनाय खावनाया दिनै एकदम दुब्लिबारियावसो नेचारेल नै बेनो जाबाय कार्बि आंलं Nasarel. Kaina. Hariya ngomong batai. Natural. Natural. Pokoknya kue sana lainannya yang anu. Dah fai bedo gedana ke naik. Dan naik ni fai dah. Bedo ke geda hang mai ni. Rono ah. Apa ini ah? Bedot gedaga mastara. Apa ini? Deng bang. Layang langsinar na. Tuh mana? Dah fui jangan ni lahar pahar jawai ne. Saya dong ada jengsar. Saya dong baca nih. Talet posla hagas dong. नै बेदरा बयलार ओमफ्राय एसे मस्लारि ओमफ्राय फैयै लोगो मोनफैबाय नै गय खामारि नायलाय जानायालाय आंबो जादों एसे दे आदा एकदम लुब बै फिसासो बिलेबिन जायो नै रेडि जाबाय थौसियालाय थौसिता गय एसे गाहायद्राय जादों माबा गाहायद्रायलायनो गोथौ बानांगौ एसे बनसोनो खिथुआ 봐, 희한이세 말대요. 희한이세. 홈맥이야. 마, 꼭 사르브라. 비방울로. Yang anak সংসার kita nak bini. Bini nak 의자 되는데 의자 신경 의자. 네, दिनैनि पिकनिक जानायनि स्पटआ बेनो जोंना एकदम माने खान्थिलांसोबो नङा खखाबो नङा बियो रुनुलांसो बे रुनुलांसो बियो रुनुलांसो दिनै पिकनिक जानो फैदों थालिर फस्ला बलेर' ओमफ्राय बिसानि सागरनि ना नैबेनो बिलोनि टाटा सार्क ha? Octopus. Mana? Hah?
deh बोलो हो फंबाय deh बोलो हो बरिया आसुरजों नांहैला हनै मबाइला सामब्रामा ना बेखौ बेदर होदोनाखै खोमा खावसे दोनो होननाया मिलायनो सापरबानो जालांसिगोन बरिया होजेनबाय रुनु लांसुआव Kibo. Kiboli. Postanya itu langsung jalan dah. Nah. Nah, jadi ya. Hei, थाब सिनद' मोनसिगोन हनै बेखौ सिनखांबासो मोनजागोन नोङो ओरै फस्ला ओरै बन नै मोदोमोना मोदोमाखै मोदोमदों लुगैसे बेखौ लुगैयोबा मोनजानांगौबा नों बेखौ सिनजोबथारनांगोन ओइ सिखाव नै सासेया सजना खागासिनो सजना सिखाव सजना बिलाइबाबो एखेसो दा ओरै मोनगासिनो दे थाब थाब दा मोनजानाय नङाबो ओरै नै फिसानिया खालि मबाइल ए दुइटाटा खालि मबाइल हने हो जासे ओरैनोखाय हारसिं बिसा बेसेबां खस्थ' नै बे बन सिननायखायसो नै बेयाव जोंगासिनो नङाबा जोङामोन बरिया दङ नै बन गोदादों सासेया न हने हो सुने नने बन गोदादों मालाय सासेया बन गोदादों सासेया बा खुला बार जाहैबाय नै बन गोदाखांनानै बन गोदाखांनानै गोदांबाय माइरं होबायना बेनो होनो लाबोखानोसै जेन्टेन्स दुगैखादों ना नोंथ' जेन्टेन्स दुगैदों बरिया खारै होनायल' नै पिंकफोरनिया अस्कार फैबाय नोंबो पिकनिक जानो बेना मालायाव अबे थांखो हा बेयाव मायावनो ना दहायनो फुख्रिनि नाया अर दुंब्ला माबालाय अर सुबा दुङा फैयो जागासिनो दं बे गाननिनो शुटिं जासिगोन गाबोन समफोर
अर जोंब्ला धुङा खुयो नै नायानो देरनो रोङानोलै ओइ बहा थांखो बा हनै ओरैबाय नै गोदान आइटेम बाव बबेनिफ्राय लाया दासो इस कालार जाखाबाय ओमफ्राय ओरै हांगासिनो दं मा होननो सानो मास्टार शेफ नैबेसो मेन आइटेमा आं माबा खालि खोबनानै होग्रा खोबना होग्रा जाथाव नुखाबायना नुखाबाय ओइ नोंखौ ओइ अस्कार नोंखौ लावथि नांगौ ओरैबाय बरिया टेस्टी मा संखोब्रा माथो नै आइटेमानो जोबला मैथा बे लाब्रानि नै लाब्राबावसोनो मा होखोबावलाय अमिताभ बच्चन ओमफ्राय मारि मोनथाय इबो मटर गारि मटर सयाबिन येरेको सयाबिन सुवामी मोयाम कोही लेके आया सै मा होखो फान्थाव आलु मुदुफुल सबाय बिमा जालालै दोनै हले भुटाननि कथा नहय रुनु लांस'नियाव पार्टि जानाय खोथा रुनु लांस' नै ओरै मोननै मोनबाय ना मोनबाय ओमफ्राय फस्ला आरो नैबे दाउ ओरै मैथा बाथोन ओरै लाब्रानि जगार दंबावसो नै ओरै लकेल दाउजों थालिर फस्ला खोनाबाय फेसबुकआव नोंनि नामखौ सार्च खालामबाय आदा जोंसो रोंनानै नै स्वामी दिनै आइटेम जों फैनानै नै अर्गानिक पार्टि बैसागु जोबनायनि लास्ट ओंख्रिफोर जिरायहांबाय नै आदाया मा दंबावो एकदमबारे जानोसै ना आइटेमफोरा लाब्रा बे मैथा बाथोन ओमफ्राय बे थालिर फस्लाजों दाउ ओमफ्राय नै दंबावो माबा फाथो एवनाय ओमफ्राय नायालाय फाथो एवनाय ना दंबावो नै नाया फुख्रियाव हमनाय नाया नै बेनो ओमफ्राय माबाया बैयो नै रानजुनि बेनो संदों नाखौ दाङाफ्रा अबेयावसो बेसे खमजुरि बेसे होमबाबो दं नै बाजिया जाग्राफ्रा देखाय जाग्राफोरा मालिका नै माबालाय रुनु लांस' जागा वाटारफला एसे दङ ओमफ्राय नै जोंना बसा सबसे गिदिर बसानो बेनो जोंना दा जोंबो जानोसैला ना जानोसै जोङो सानैजों जोंसो बांसिन हमदों ना गोरोबनायजों सारनायजों ना लाबजेयाव खत'आव देखायनो ओरै खामानि गैया मानो गाखोनो दुगाथार सान जोंना देब बे बाजै बेथ' बाजै नङा बे आंनिब्रा नै बे आंनि जाबाय